हेलौ लोगोफोर मिस्टार मनिसर इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आ जास्ट बिदि ब्लगिंनि नङा बा बिनि सोमोन्दै नङा। दिनै बयनिसिमबो जे फुजा फैगौ दुर्गा फुजा बेनि थाखायनो आङो दा नै एसे बेरायग्लांनो नंदों। बेहाय जास्ट बारा गोजान नङा ओमफ्राय ओरै टाउनसिमल'। ओमफ्राय नोंथांमोना नायबाय थादो एसे इन्जय लादो। दायो आङो ओंखारबोबाय लामायाव। ओमफ्राय मोनाबिलि बोथोर मा खालामनो एसे खोमसि खोमसि जाहांबाय नै सानाबो हाबबाय। आजिखालिथ' बिराद थाबनो मोनायो नालाय ओंखायनो माथो खालामनो उफाय गैला बिदि सान हाबा बेरायनोसै नोंथांमोननो देखायनो नाजानोसै माथो होनबावनो आरो बेनिफ्राय आरो साहारा गैया बेखौनो आरो फ्रन्ट केमेराजों देखायगोन आरो नोंथांमोननो जास्ट बारा गोजान नङा। दाथ' आं नोंथांमोननो देखायबाय आरो पूजा आरो बिराद इंटरेस्ट नागन ठीक है ना सर। पूजा में तो बहुत इंटरेस्टिंग होगा, बहुत ही अच्छा होगा। सो हम लोगों को बहुत एंजॉय मिलेगा ठीक है ना सर। अभी हम लोग हालत के रोड जा रहे हैं नहीं लोगोफोर माइदि दावराव बायदि दावराय बायदि दावराव नङा एकदमबारे समायना रमायना जोबोद मोजां साजायदों माने इन्टारेस्टिं जादों। स' फुजायाव उनफैबाय नालाय दुर्गा फुजायाबो ओंखायनो मा बुंनो आरो बिरलागासिनो ओरैनो ओरै गां फुवारनानै। स' आङो दा रुमाव मोनफैबाय ओमफ्राय एसे फ्रेस जाना लागोनसै ओमफ्राय नोंथांमोननो खोन्थानोसैलाय आंनि सोमोन्दै माने थारमाने माखासे जाहोनखौ। थ' नोंथांमोना नायबाय थादो एसे इन्जय लादो ना मा होनो लोगोफोर। मानो होनबा आंनाथ' बारा बिदि भिडिअ बानायनो टाइम गैया माने ओंखायनो थारमाने भिडिअ बानायनो सम मोना। Yo bro. Lo नेपाली मान्छे एकदम राम्रो छ। ओके दा दसेनि उनाव लोगो मोनसिगोनलाय। आं थारमाने एसे फ्रेस जाना लागोसै आरो बेथ' बिराद गरम जादों नालाय माने थाबायनाय खोथा एसे फ्रेस जाना लागोसै। आङो दा फ्रेस जाखांबाय ओमफ्राय दा भिडिअ बानायनो लालायबाय। मानो होनबा बे सप्तायाव आंना बारा भिडिअ नागारनाय जायाखै मानो होनबा आंहा टाइम मोना ओंखायनो। स' नोंथांमोनजोंबो बारा बिदि जगाजग जाबाय थानो मोना ओंखायनो मा खालामनो उफाय गैया समबो मोना। स' दिनैनि थारमाने देखायनाया बारा गोलाव नङा थारमाने जास्ट सर्ट। मानो होनबा आंहाबो टाइम मोनासै नालाय ओंखायनो नोंथांमोननो देखायजोबनो हायासै। गोजान लं ड्राइभ थाबायनो हायासै माने मानो होनबा आंना देहायाबो दा सुग गैया दाबो नै गगा मोनगासिनो आरो एसे एसे लोमजानाय थाखायो नालाय बे टाइमावनो। अके नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। ओमफ्राय बिनि ओरै उनाव दंना जि बेल आइकन बे बेल आइकनखौ थुना दाबाव। अके बाय बाय।